दिनै मागुरमारि बे गामियाव थांनाय 12 बोसोरनिफ्रायनो बे फुटबल बादायलायनाय मोनसे टुर्नामेन्ट सोलिबोगासिनो दङ आरो बियो जोंनि बिर जोहोलाव थांनाय बड'लेण्ड मुभमेन्टआव बे बिथांमोननि जिउआ गोमालांदों आरो बेखायनो बिथांमोननि जिउखौ जाहाथे अराय गोजोन सोरगोआव जागा मोनो आरो जों जाहाथे बिथांमोननि मुंखौ जाहाथे बावलाङा बिनि थाखाय जोङो अराय बिथांमोननि नामाव मागुरमारि ओनसोलनि मोनथाम गामि ज' जानानै जोङो बे ट्रफिखौ 5 मार्टियार्स बिथांमोननि नामानो जाहैबाय जगेन बसुमतारी, मदन नार्जारी आरो अरुण बर', जमुना दैमारी आरो मन्जुला ब्रह्म बे बिथां साबानि नामावनो दिनैनि बे खेलाखौ बानजायनाय जादों। माखासे सिगाङाव आइसपेल होबाय आइसपेल होनायनि सायाव बर' हारिया माला बे खोथाखौ आं बुंगोन सब खोथायानो हारिजों लोब्बा जानानै सिन्ताखौ खालामनाय जाया खेलाया मोनसे बयनिबो थाखाय आरो बेखौ जोङो दिनैनि दिनाव जिहेतु जों गासिबो मिथिगौ जे वर्ल्डआव बे मोनसे थासारि सोमजिदों जे प्रत्येकटा दिगावनो डेभेलप खालामनायनि मोनसे चिन्ता सरसा जादों बेखायनो जोंबो जोंनि बड'लेण्डआव जाहाथे फुटबलखौ मोनसे मोजां थासारि होनानै बे ओनसोलनि रायजो राजाखौ मोनसे गेलेनायाव जाहाथे सांग्रांथि फैनो हायो बेफोर थासारिखौ लाबोनो थाखायनो ISPL खालामनाय जादों आरो ISPL खालामनायनि गुबै थांखियानो जाहाथे माने गाज्रि जे हाबाफारि ड्राग्स बा बायदिसिना जिखिनि जौ बेफोरबायदि जुवा बेफोरबायदियाव जाय मानसिफोरा बांसिन इनभल्भमेन्ट थायो बिसोरनि माइन्डखौ एसे डाइभार्ट खालामनो हायो नामा बे मोनसे टेन्डेन्सि जोंनाव दंमोन आरो फुटबलखौ जों गासिबो मिथिगौ जे जोंनि बर' हारियाव स्पेसियेलि फुटबला बिराद गिदिर मोनसे थैयाव हाबखानाय बायदि मोनसे खेला दा बेखौहाय जोङो मुलुगनि थाखोआव जाहाथे जों प्लेस खालामनो हायो बे सिमांखौ लानानै ISPL फालिदों आरो गमामायैनो दाखालिसो उरिष्यायाव जोङो बेखौ माने फोरमान होनो हादों जे जोंनि बिटिआरनि जि टीम बिथांमोना उरिष्यानि टीमखौ फेजेननो हानानै भारतआवनो दिनै जोंनि जे बड'लेण्ड हालामाव फुटबल प्लेयार्सफोर दङ बेखौ सिनायथि होनो हादों आरोखि नैबे समाव मोनसे जोङो बे खोथाखौ बुंगोन जे जोङो फैगौ समफ्राव जोङो खेलाखौ लानानै आरो कालचारेल स्पेसियेलि खारन थांनाय गोलाव समाव जोंनि हारियाव बेफोरबायदि कालचारेल आरो स्पर्ट्सनि एक्टिभिटिया गोबां स्ल' जालांदोंमोन खारन बेवहाय मोनसे जोबोर गिदिर मोनसे मुभमेन्ट सोलिदोंमोन बे मुभमेन्ट थासारियाव जिहेतु किसुमान माने बादा बिगिनि फैनायलाय जोंनि गोसोफ्रा जोंनि जोंनि गोसोफ्रा एसे डाइभार्ट जानानै दंमोन आरो बेखौ आरो स्ट्रिमलाइनाव लाबोनो थाखाय जों एबार कालचारेल डिपार्टमेन्टआवबो गोबां माने दावगानायनि थाखाय जोङो सिनियर आर्टिस्टफोरखौ सिंगारफोरखौ जोङो सुबिदा होनायनि थाखाय फिल्म हलफोर बायदि गिदिर गिदिर टाउनाव माने डिस्ट्रिक्टनि हेडक्वार्टाराव जोङो फिल्म हल बानायनो थांगासिनो दङ बेबायदियैनो मानसिनि साननाय हनायखौ चेन्ज खालामनायनि जोंनि मोनसे बिटिआर सरकारनि सिमां जानानै दं आरो